खुलुमबाय आंनि मुङा थरेना मरमि बसुमतारी जिल्ला धेमाजि बियावस्ला भुटान दुराय बाथौ गौतम लाइमोन आरो माइनाव आफादा जथायै बानजायनाय बाथौ बिबुंसार अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ खननाय बादाय होनाय हाबाफारियाव बिजिगिरि महरै मासि मोननाय मान गोनां बिजिरगिरि सारमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दायो आं सेथि दिंखनाव हांख्रायनाय आरज मेथाइ खननो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि नुजाफैदो। नुजाफैदो नुजाफैदो नों आफा बाथौआव मुलुगाव नुजाफैदों। नों आफा बाथौआव मुलुगाव नुजाफैदों। नुजाफैदो नुजाफैदो नों आफा नुजाफैदों। नों आफा बाथौआव मुलुगाव नुजाफैदों। मुलुगनि मानसिखौ गियान होफैदों। आरोबाव जोंनि पापखौ उद्रायफैदों। आरोबाव जोंनि पापखौ उद्रायफैदों। नुजाफैदो नों आफा बाथौआव मुलुगाव नुजाफैदों। नों आफा बाथौआव मुलुगाव नुजाफैदों। नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा। नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा। नुजाफैदो आफा बाथौआव मुलुगाव नुजाफैदों। नों आफा